लामाया जोंनि दोंसेयानो ल'मोन। हाय लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो। आं दायो थांगासिनो हरिसिंगायाव थांगासिनो दं आं दै लोगोफोर, माने नोंथांमोना जोबजासिम नायदो आं मानि थाखाय थांदों। नै लोगोफोर, आं मानो फैदोंमोन हरिसिंगायाव, माने हरिसिंगायाव राज फुजा जादों आरो। मानो होनबा जोंनि बे खैराबारियाव राज फुजाया देग्लाय जायाखै दै, बेनि थाखाय माने बेयाव एसे गोदोरैनो जादों आरो। ओमफ्राय थियेटारबो दं आरो, थियेटारबो एसामिस थियेटारबो दं आरो। ओमफ्राय नै बेफोरबो दङ, एसे गिदिरानो आरो फुजायालाय। नै आरो ओमफ्राय नैथिंबो दङ आरो दै नैया। ओमफ्राय बेबो आरो नै मोनफा मोनफा खिथिलांबाय थागोन आङो। नैया नुदोंना, नैया मोसाया बिगुरा ओइ नै लान्जाय गैया ada ui wah milih mangkau khatra gitu dangerous wah sorry बेयाव बायदिसिना फानो आरो, गथ'फोरनि गेलेनाय फानो आरो। ओमफ्राय नै बिसोरना एसे आलादा दै लोगोफोर, माने जोंनि बे खैराबारिनिया एसे आलादा, माने बिसोर हरिसिंगानिया एसे आलादा जायो आरो। नैया नुदोंना, माने दैसायाव बिसोरनिया दोनो आरो। ओमफ्राय बै नै बिदि दोनो आरो बिसोरनिया, माने जोंनि खैराबारिनि राज फुजाया एसे बेलेग, ओमफ्राय बिसोरनिया एसे बेलेग जायो आरो। नैया दोननायफ्रा एसे आलादा आरो। ओमफ्राय आं देग्लायसो फार्स्ट दै हरिसिंगायाव माने राज फुजा नायफैनाया। ओमफ्राय नै नुदोंना खर' मा होनोमोनलाय बेना। ओमफ्राय नै बिथिंबो दङ। ओमफ्राय नै आरो दुखानफ्रा बे फांसनाव आंखौ हराव लिंहरदों आरो रोजाबनो नोंथांमोना दायो हराव फैनानै नायफैयो। बहाय